बे थाफ्लि बना जौ लोंनाय मेथाइखौ खननाया दा बेनिखायनो बे आंनि सायाव जे बे एसेबां सायाव माने रोजाबदो जेनेबा जों एकदम सिङाव दा गाग्लु जानाय बायदि जानाय नङा ना आं बिनि सायावहाय मोनसे मिउजिक भिडिअ दिहुननो सानदों नोंथांमोना आंनो माबाफोर पारमिसन होगोन नामा बा आं दिहुननो हागोन नामा बेबायदि मोनसे सुंस्लुनाय बा रायज्लायनायनि गेजेरजों बिथाङा दिहुननो हागौमोन आनानिया ब्रह्मनि जा मेथाइ रोजाबनाय बेवहाय जोङो बेबायदि जेबो मोन्दांथि मोनदाङा गुड मर्निं लोगोफोर गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ बयखौबो फिन खेबसे बरायहरनाय थाबाय आरोना लोगोफोर थ' लोगोफोर जायखियानो जादोला बे समावहाय आं नोंथांमोननि सेरावहाय मोनसे आपडेट भिडिअ लानानै फैलायबाय आरोना लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौल' स्किप खालामनाङा जोबजासिम भिडिअखौ नायलांबाय था अब्लानो बुजि मोनगोन दिनैनि भिडिअआ मानि थाखाय जागोन आरोना लोगोफोर थ' बिदिब्ला लोगोफोर आं दायो बांद्राय गोबाव खालामबाय थालासे सिदानो डिसक्लेमारखौ लागायदिनै नोंथांमोनाल' भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आरोना लोगोफोर थ' बिदिब्ला नायलांदो थ' लोगोफोर बे समाव नोंथांमोना मिथिखाबाय जानो हागौ बै आंनि थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै दिनैनि भिडिअआ मानि थाखाय जागोन नङा होमब्ला लोगोफोर थ' जायखियानो जादोला बे समावहाय आं बांद्राय गोबाव खालामलासै सिदा मेन टपिकआवहाय फैनोसै आरोना लोगोफोर थ' मैया दाखालिसो रिलिज जालांनाय बड' फक सं गोदोनो ओंखारखांनाय बे मेथाइखौ लानानै दिनै जोंनि बयजोंबो सिनायजानाय सासे मेथाइ खनगिरि बलिउडनि सिंगार होननानै बुंब्लाबो नोंथांमोना मिथिखागौ नङा होमब्ला जायखौ बुङो जों सिनायो आनाया ब्रह्म होननाय थ' बिथाङा दायो गोदानै मोनसे फक सं दिहुनदों आरोना लोगोफोर थ' बेखौ लानानै दिनै गोबां रायजोफोरनि गेजेरावहाय ससियेल मिडियानि गेजेरजों बिथांखौ माने सोंखारिनाय जादों आरोना लोगोफोर निमाहा बिनांगौ होननानै आरोना लोगोफोर थ' जियानो जा बिथांनि सुजुगिरिजों लोगोसे मेथाइ खनगिरि बिथांमोना दायो आनाया ब्रह्मनि सायाव मा बाथ्राखौ लानानै फोरमायदों बेखौ दिनै आं नोंथांमोननि सेरावहाय शेयार खालामनो होननानै नैबे मोनसे भिडिअखौ बानायदों आरोना लोगोफोर थ' जियानो जा बिथांमोना आनाया ब्रह्मनि सायाव मा राव लानानै बे बाथ्राखौहाय बे भिडिअखौहाय बिथांमोना ससियेल मिडियाआवहाय बानसावदों आरोना लोगोफोर थ' नोंथांमोना नायलांदो आरोना आनाया ब्रह्मआ थाफ्लि बना जौ लोंना बर'नि खुगा मेथाइखौ खनफिननायनि थाखाय गासै रायजो राजाफोरनाव निमाहा बिनांगौ थाफ्लि बना जौ लोंनाय बे मेथाइखौ लानानै दा ससियेल मिडियाआव मोनसे कन्ट्रभारसि सोलिबाय थादों बे मेथाइखौ जोंनि कालाइगावनिनो बिमला बर' आरो धीरेश्वर बर' नार्जि बिथांमोननि दैदेननायाव सिगांनो रोजाबनानै दिहुनखांबायमोन बिथांमोना खोब बिदि प्रफेसनेल हिसाबै दिहुनाखैमोन मोनसे डकुमेन्टेसन जिहेतु खुगा मेथाइजों जोंनि जारिमिनखौ फोरमायनो हायो बा लिरखानाय जारिमिन गैयामोन जिहेतु बै समाव बेखायनो खुगा खुगा सोलिबोनाय बे मेथाइफोरखौ खुगा मेथाइजों फोरमायबोनाय जायो दा बेखौनो जोंनि सासे बर' हारिनि रोजाबगिरि आनाया ब्रह्म होननाय सासे बिथाङा रोजाबदों मोनसे मडार्नाइज मिउजिक होनानै दा बेखौ जोङो साबजानाय मोनाखै बा आं हिसाबैबो साबजानाय मोनाखै बा बर' रायजो हिसाबैबो साबजानाय मोनाखै दा जुदि जोङो गोजामखौ नेवसिनानै गोदानखौ जों जुदि बेबायदि गोजामजों गोदानजों मिक्स खालामनानै जुदि जों गोजामनि अस्तित्वखौ खोमानानै लायोबा जोंनि गोजाम जिथु हारिमु जोंनि राव हारिमु थुनलाइ बे गोमालांगोन दा बेखायनो गोजामखौ गोजाम बायदिनो दोननांगौ आरो गोदानखौहाय गोदाननि लामाजोंहाय लांनांगौ दा गोरबोनि देंखो होनना बुङोब्ला जोङो जोंनि देहा जोंनि हारा जोंनि मोदोमाव हाबो होनना बुङोब्ला जिहेतु गोजामजों सोमोन्दो थानाय मेथाइ बिमला बर' रोजाबनाय बे मेथाइआव जोङो मोननो हायो बे मेथाइखौ खोनासङोब्लानो जोंनि थै मोदोमाहाय माने मोनसे गोजोन होनाय मोनसे जोङो थासारियाव जोङो खोनानानै मोननो हायो दा बिथांनि आनानिया ब्रह्मनि जा मेथाइ रोजाबनाय बेवहाय जोङो बेबायदि जेबो मोन्दांथि मोनदाङा रोजाबनांगौ नाङा बेनि बेलायाव बिथाङा रोजाबनो मोनब्ला सिगां रोजाबगिरि बिमला बर' बा धीरेश्वर बर' नार्जारि सार बिथांमोननियाव एसे कनसार्न लाजायोमोन बा एसे रायज्लायजायोमोन आं बिनि सायावहाय मोनसे मिउजिक भिडिअ दिहुननो सानदों नोंथांमोना आंनो माबाफोर पारमिसन होगोन नामा बा आं दिहुननो हागोन नामा बेबायदि मोनसे सुंस्लुनाय बा रायज्लायनायनि गेजेरजों बिथाङा दिहुननो हागौमोन दा बिथाङा थोंजों रायज्लायालासे खुगा मेथाइआव बयहाबो मोन्थाय दं होननानै बिथाङा गाव थोंजोङैनो दिहुनबाय दा बेखौहाय बयबो बर' हारिनि हारिमु अनसायगिरि मोजां मोनगिरि बिथांमोनाहाय मोजां मोनाखै आं बेखौ नुनो मोननाय जादों ससियेल मिडियानि गेजेरजों आंनि बायदिब्ला बिथाङा दायो मा जाहोनाव बा मानि थाखाय बिदि सोङा हवा बे हाबाखौ मावदों बेखौ क्लियारिफिकेसन होनांगौ आरो बर' हारिनाव निमाहा बिनांगौ A few moments later गोसोआवथ' बिराद हामा नांबाय थादों जेनेबा आं रोङाबाबो सेस्था खालायनानै
मेथाइखौ खननो नाजादोंमोन बेखौ गिबि माखौ खनदों गिबिथ' 2001 होमबानो रेकर्डिं जादों बेनिफ्राय बेयो बेबायदिनो थाबाय आरो दा मिथिनाय बादिबा आं जेनेबा रेडिअ'बो बारा लिंला दा बेनिखायनो जेनेबा आं बे इउटिउबाव सासे आंनि आलासि जायो बे बुंबाय बायनोनो खनथार होननानै आंखौ लिंनानै लांबाय लांनानै बेयाव दा खननो नाजाबाय थादों आरो बेयावनो दा बोसोरथाम जाबाय बे थाफ्लि बना जौ लोंनाय मेथाइखौ खननाया दा बेनिखायनो बे आंनि सायाव जे बे एसेबां सायाव माने रोजाबदो जेनेबा जों एकदम सिङाव दा गाग्लोबजानाय बायदि जानाय नङाना बेबायदि बिराद दुखु नांबाय थादों आरो गोसोआ बबेयाव मोनजेना माने आं दिनैबो माहाय पास खालामदोंमोन माबा जों जेथिया रैसुमै खबामनि माबा मेथाइनि केसेट बनायनो थांनाय होमबानो बे खालि आं मदार्न मोनसे खनबाय उनाव सोरबा खनगिरि माबा फक रोजाबग्रा सासे फैयासैनो बेनिखाय जल्दि माने बिथाङानो बनायना होबाय आरो गोसो दङ सानि माबा स्टाइलखौ बेनिफ्राय आरो बाखिखिनिखौ बनायनानै होबाय थाफ्लि बना जौ लोंना हिन्जावखौ नायने सम गैलिया आबौ सम गैलिया बिफां सायाव गाखोनानै हिन्जाव जंखायना मानजालु अर जानायखौ बावबाय नामा अ आबौ बावबाय नामा बुंनो गोनाङा बेनो जाबाय जेनेबा बे गोरोन्थि खालामबाबो बा हुद्द खालामबाबो बे माबा इउटिउबनिफ्राय मा बोखारनांगौ आरो जेनेबा जि मेथाइ खनदों बेखौ बोखारनांगौ आरो डिलेट खालामनांगौ दा बे मेथाइनि सोमोन्दै बुंनो थाङोब्ला 2001 मायथाइयाव जोंनि बियारटा एबा बर' रेडिअ एन्ड टिभि आर्टिस्ट एसोसिएशन होननानै मोनसे गौथुम दङ बे गौथुमा सानबायखि जे जोंनि खनगिरिफोरा निखावरि राङारि हालोदा गाज्रि बेनि थाखाय बिथांमोना जि खननाय बेखौ उनहालागै दिनलांनो हाया दा माब्लाबा जुदि सोरबा सासे खनगिरिनि खननाय एबा बेनि जिउनि सोमोन्दै सावरायनो गोनां जानाय समाव जुदि बेनि भइसखौ एबा गारांखौ नागिरो अब्ला जों मोननो हानाय बादियै साननानै मा खालामनाय जादों 2001 मायथाइयावनो बियारटाया मा खालामदों रैसुमै खबाम होननानै मोनसे केसेट दिहुननायमोन बे समनि आफादगिरि महत बसुमतारीमोन बिथाङाबो खननायमोन बिथाङा आथिखालाव माने रुंसारि जानांबाय आरो गुलाब ब्रह्मआ नेहाथारिमोन बिथाङाबो खनदों लोगोसे आरो गुबुन गुबुन खनगिरिफोराबो खनदों जेखि जाया मानो बै मेथाइखौ आं एसे खनसायनानै लाबोनानै बिखौ बिमला बर' आंनि मिसेस जायो बिनि खुगाजों आरो बे गोदानबो खनदों बे केसेटआवनो बे मेथाइखौबो खनहोनाय जादों आरो बे मेथाइनि गासैबो माने राइटफुल बे आंखाल नङा गासैबो जि मेथाइनि राइटफोरखौ बियारटाया लाखिदों आरो लिरगिरिफोरनिथ' राइटआ थाखागोन ना दा बेबायदियाव रावखौबो सुना हौवा जासेनो सोरबा आनाया ब्रह्म बेखौ आं सिनाया बहानि मानसिना बे लांनानै माने खनफिनदों जेब्ला आं माने मिडियायाव गुबुननि गेजेरजोंसो मिथिनो हाबाय अब्ला आं नायबायब्लाथ' बाथ्राया नंगौ बे खनफिनदों नाथाय बे जोंनि राइट थाजासेयावबो राइट रिजार्भ थाजासेयावबो माबोरै लांनानै जोंखौ सुना हौवा जासेनो जोंजों एसे रायलाया जासेनो खनिनो हाखौ बेयाव आं एसे माने गोसोखौ गाज्रि मोनबाय गाज्रि मोननानै सानबायखि दा मा खालामनाय जागोन आं एसे मिडियायाव लिरनायमोन नाथाय बे लोगो लोगो इंराजियाव लिरनायमोन लोगो लोगो बेखौ डिलिट खालामबाय आरो आं नुनो मोनदों दि बिनि बे खननायाव बिथाङा मेथाइ खनथुम गुबुन गुबुन मेथाइ खनथुम जायखौनो खुसि बेखौनो खनथुम नाथाय सोरबा जुदि लिरगिरि थायो सोरबा जुदि सिगाङाव बे मेथाइखौ खनदों बिथांमोननिफ्राय पारमिसनखौ लानानै खनथुम
जोंहा बेयाव आपत्ति गैया नाथाय बे जोंनिफ्राय देरतानिफ्राय जेबो पारमिसन लायाखै जायनि थाखाय राइटा रिजार्भ आना दं आरो खननायखौ खोनासंनानै आं एसे गोसोखौ एसे मोनसाबायदि मोनबाय मानोना बेयाव जि प्रनाउन्सिएसन बेयाव गोरोन्थि दङ तो लोगोफोर भिडिअआ बेनोमोन नोंथांमोना जोबजासिम जुदि नायदोब्ला थारैनो बुजि मोनखाबाय बिथांमोना सुजुगिरिजों लोगोसे मेथाइ खनगिरि बिथांमोनाहाय आनाया ब्रह्मनि सायाव मा राव लानानै बिथांखौ बुंखो बा नोंथांमोननि सेरावहाय ससियेल मिडियानि गेजेरजों फोरमायथिखो आरोना लोगोफोर तो जियानो जा नोंथांमोननि गेजेरावहाय आं मोनसेल' बाथ्राखौ रिक्वेस्ट खालामनो सानदों आं बांद्राय बाथ्राखौ बुंनानै भिडिअखौ फोलावनो होननानै सानाखै आरोना लोगोफोर जोबथारनायाव मोनसेल' बाथ्राखौ नोंथांमोननि सेरावहाय रिक्वेस्ट खालामसिगोन आङो नैबे मोनसे भिडिअखौ आं नोंथांमोननि सेरावहाय लाबोनायाव आंनि माबा मोनसे गेना गोरोन्थि जादोंब्ला नोंथांमोननि सेरावहाय बयनियावबो निमाहा बिबाय आरोना लोगोफोर तो जियानो जा जोबथारनायाव जुदि नोंथांमोना बे मोनसे भिडिअखौ नायनानै जुदि मोजां मोनदोंब्ला अन्नानै आंनि चेनेलावहाय गोदानब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट एन्ड शेयार खालामबावदो आरो जोबथारनायाव बै खनायाव थानाय बेल आइकनखौ दाबायना होदो आरोना लोगोफोर जाहाथे बेफोरबायदिनो आपडेट्स भिडिअ होयोब्ला नोंथांमोननियावहाय गिबियै नटिफिकेसना सहैनाय बायदि स' थेंक इउ स' माच आरो नेक्स्ट भिडिअ फिन खेबसे लोगो मोनगोन लोगोफोर बाय बाय